हेलौ लोगोफोर, आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। लोगोफोर, आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ नोंसिनिसिम जासिहरनाय थाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै नोंसिनि सिगाङाव नुजाथिफैलायबाय। लोगोफोर, अननानै ससेब्लाबो आंनि भिडिअखौ नायना होलायदोलाय। आं दिनैबो आंनि मावनाय दांनायखौनो नोंसिनो दिन्थिनो शेयार खालामनो होननानै नुजाथिफैलायबाय। लोगोफोर, अननानै आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थाबानो जाबाय। आं मा मा मावनानै देखायो, आंनि न'नि खामानिया मा मा खामानि, माखासेखिनिखौ आं मावखांजोबखाबाय आरो अब्लाबो ससेखौ नोंसिनो शेयार खालामनो होननानै आं गोसोखांनानै भिडिअखौ बानायनाय जालायबाय। लोगोफोर, अननानै ससेब्लाबो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायना होगोन होननानै। बिदिब्ला नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ आंजों लोगोसे। आंहा खामानि मावनो 10 गानफ्रा गांफ्रि थियारि जाथारलायबाय। लोगोफोर, मावनाय दांनायानोसै आंना खामानिया। गोबोरखि गारगोनसैलाय, गोबोरखि खामानियानो जोबा। दाना अमा आदार होग्रोनोसैलाय, अमा आदार। थालिर दांसे दाननाय दङमोनलाय लोगोफोर, बेखौनो अमानो होजोब्बाय आङो। आद्रि गारस्लायस्लाय जायाबो नालाय, ओंखायनो अमानो होबाय आं। थालिर मुनुआ न'नि दाननायमोन, जानो बायोहाय। फानहैबाबो लागोना लाया साननानै फानहैनो बालायलाङो। फानफेरिखायनो उसुबिदाबो मोनो। ओमफ्राय बिराद गोथाव लागायबाय आं अमा आदारखौ। हास्लाबा थांबाय आंना गेन्द्राया। गोथावसिन नागिरबावोहाय, थालिरखौबो जाबावा आरो थैगोनसोहाय। माबायदि आदार होनांगौ जाखो? बारा आदार बासिग्रा अमाखौ रागासो ओंखारलाङोहां। जा ना गोदैबो जाया? बिदि आदार बासिग्रा अमाखौबाथाय सैथ्राहाय आंहा। आगोलना माथो जेखौ मोनो बेखौनो जाजोबोमोन। बे मानसि बाहादुरि, होस्लाबनोसो हायामोन आगोलना। ओइ दाउफ्राबो अमाया ओरैनो जायाखै। ओइ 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 मा होबावनांगौ जाखो आं बे अमानो? मा जेखौबो जाया, रागायानो
आं जायाबा लांसैसो आङो माबा जानोबा जादोसो जायाबा था आं बाद्राखौबा सुखुरासो नायनो बायो आं बिदि जानायखौ आं जायाबा बुनोसो लुबैयो बिराद होआहां बायो आङो बिदिखौ Incoming voice call from my husband. थास'बो मोनला माबो मोनला रागायानो हालासो आं मा होबावनांगौ बे अमानो अमायानो आदारखौनो मोजां जाया लोगोफोर मा खालामबावनांगौ जाखो सानलायलांबाय आं मा होबावनांगौथाय इसे मोजां थालिर सिफ्लेना होलायलायबाय आं होनबाबो जाबावा जि रागा जोंखारोहाय आंहा बिदिबाथाय खामानिया जोबथ'बायानो होनजाबाय लोगोफोर आंना आं ओंखाम ओंख्रिखौबो दहाय फुङावनो संखादोंमोन नालाय आलुजों नाजों संदों आङो आलु ना ओंखाम थोंखाम गासिबो मोनजोबखाबाय आरो ओमफ्राय दा जानांसिगौल'नो फिसाला दिनै स्कुलबो गैया ओंखायनो गैया दिनै फुङाव जेबो जानाय जायासै साहाल' लोंनाय जादों आरो साहा लोंनायखौ देखायासै ओरैनो लाल साहा सामफ्रामबो लाल साहायानोसै गाइखेरखौ मोनलाबायनो नागिरलाना दाना गाइखेरानो बारा गैया न'नाबो जाहां जाहां दाबो जायाखै आंना भिडिअ'आ बेनो लोगोफोर आं जेबो कन्टेन्टनि भिडिअ'बो लाबोनो रोंखाया बेनोसै आंना न'नि मावनाय दांनाय बेखौनो नोंसिनो देखायनो होननानै शेयार खालामनो होननानै आं नुजाथिफैयो लोगोफोर अननानै ससेब्लाबो बेखौनो नायना होजोबगोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोनखौ आं भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै लोगोफोर खामानियाबो जोबस्रांजोबखाबाय अमा आदार थादार गासिबो होखांजोबबाथाय सान्थि जाखायो आरो हां मोननाय बायदि मोनलायथारो फुंनि खामानिखौ मावखांजोबबाथाय नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनगोन लोगोफोर आं भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बिदिबा